बेफोरबायदि सुबुङासो फोरमायनाय गावलायनो मानो गोनां आइजो लाना आइजो न'खरा गोजोन खुसि आइजो लाना आइजो न'खरा दरसि खानाय गोलाव मानि मोजां हिनजाव नङा गियान गैयाब्ला महर मोखाङा सोदाङा अगियाननि आइजोआ खालामो न'खरखौ हावासि धोनिफोरनाव थायोनो गोबां अहंखार गोरिबफोरनाव थायोनो दाहा दिखा नागिरा रावबो गोरिब जानो गसाया होआ बिनानै जानो बेफोरनोथ' सुबुं माहारिनि मोनसे संसार गोजोन न'खर दानायाव माइनावफोरनि गोनांथि हिनजावफोरा जानांगोन माइरं बाहायनायाव गथि रां रुफा जानला मोनला दा बाहाय जेराव मेराव दा थांनाय बाहायजागोन गाव गावनि न'खराव बाहायनांगोन गाव गावनि न'खराव मोजां आब्रुथि गंसेयाव खावाङा दामबाबो गुमसारा हौवा हिनजाव मिलायाबा न'खरा गोजोनथारा खारबाय खायफाया फिसा गारनानै बांगाल हारसा हौवा नागिरबायनानै बेखायनो बोराय हौवाफ्राबो हिनजाव गोदान नागिरनो लाजिथारा हौवाफ्राबो नागिरो आरो खायफा खावाङाबो गंसेयाव दामबा बुंगोन गारा गंनैसो दामबा हिनजावफोरखौ रायबाय थाबाय मा हौवाफोरखौसो रायनांगौ आथिखालनि संसारा बिबार गेलेनायसो फिसा गारना सानफ्रामबो रंजानायसो फिसाफ्रा जायो आलाय-सिलाय फिसाइफ्रा लायो हिनजाव गोदान फेसबुक इउटुब खुलिब्लानो नुयो बिसोरनि फेसनखौसो समायना गाननाय जोमनाया सोद्रोमथि खालामा जेरै खावलाय गोजा थाइजौआ सिङाव गेसावखा समायना खुदा नागिर आखल गियानखौ बिजिर समायना हिनजावफ्राबो मोजां आखलनि नंजोबा सासे ओरैबायदि बिहामजो नांगौ जाय अराय इसोर सिबिसुलि जानांगौ सैथो सिबिसुलि माहि अनसुलि बिब्दि बिहामजोआसो न'खर बेंनो हागौ देरसिनखौ अरायबो मान होग्रा गावनि उन्दैखौ अरायबो अनग्रा बोसोन मानिसुलि बिहाव बिखुनजो सिबिसुलि सैथोखौ बोजबनानै नंखायखौ नेवसिग्रा गोथारखौ बोजबनानै नंखायखौ नेवसिनाय अरायबो गोथार न'खरारि आसार फालिनाय बिब्दि बिहामजोनि गोनांथि बिब्दिखौ मोननो जोबोर दानथि नांथारगौ जायो मोजां बिहामजो न'खर बेंनाय मावनाय जाय बिहामजोआ गावखौ सारां बायदि सानग्रा नङा बेयाव अनसुलि माइनावजों रुजुजाग्रा बिदिया अराय गेरेबांग्रि आखल आखु फाखांख्रि बिहामजोआ जानांगोन न'खराव गोजोन सुदेम लाबोग्रा सोरनोथो नाङा माइनाव जालि बिहामजो सोरथो हास्थाया अनसुलि आइजो जायखौ बुङो माइनाव आइजोफोरनि गुबुन मुंबा सोर साबेसे मोनदों बे बिहामजो आय' फिसा हिनजावफोर नाजानाय नोंसोर मोजां आखल आखुनि थाखाय नोजोर गोसो गोरबोखौ खालाम स्रां हा अरायबो दुगैस्रां लोबस्रां अब्लानो रायजो जानो हागोन अराय गोसो बिमा बिफा जानानै जेबो सोनो हायाब्लाबो अननायखौ लुफावनानै होगोन अब्लाबो बिमा बिफाया खांगिरि बिहाव बिखुनजोआ जोथोनगिरि गोरबोजों अननाय थायो बोराय बुरै समावबो नै बिहामजोफोर गोसोखौ बाहां बिरहां दा खालाम गाज्रि हुदा गाज्रि आखलखौ दानो फाहाम समा नेबाय थाया गोरा जाब्ला हानाय नङा रावखौबो आथिं आखाइ दादिखां दादाम बिहामजो मोननो हास्थायो बोराय बुरै समाव बिनानै लोंनो जानो लुबैयो बिहामजो फिसानाव बिहामजोआबो फिसाजोआबो सोरनिबा बिहामजोआनो बेखायनो बयखौबो अननांगौ थांनानै थानाय समाव नागिरदों आंबो दिनै माइनाव जालि बिहामजो फिसाज्ला बिहामजो अनलायना जाथों रायजो नाथाय मोजांखौ मोनगोन दा साननायफ्रा जाफुंगोन दा सानदों आं अनसुलि बिहामजोजों रायजो जालांनो गोजो